बिथांमोननि बानजायनायाव हावराघाट तिनिआलि राजा फोथार आमनि बे दाबथाम जायगानि रायजो राजाफोर बेवहाय थुनलाइ गाथोननि थाखाय हाबाफारिया मोजां कपारेसन जाबाय गुदियावनो जोंनि आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों बे हालामनि गासै मानसिफोरा फैनानै गाजा गोमजायै बाहागो लाफैदों आरो मोनसे थुलुंगाथाव खोथाया जाबाय बे हालामनि गासै उन्दै उन्दै गथ'फोरा फैनानै बेवहाय बाहागो लादों जाय जोंनि मोनसे टारगेटमोन बिसोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनानै बिसोरनि गोसोआव मोनसे थुलुंगा सोनांनानै जाहाथे बिसोरखौ गावनि हारिनि प्रति मोनसे मोजां मोननाय गावनि थुनलाइनि थाखाय मोनसे सिबिनाय आरो गावनि राव थुनलाइखौ सिबिनायनि गेजेरजों बिसोरो मोजां मोननो हारिमु हायो आरो बेनि गेजेरजों जों हाबाफारिखौ बेबायदि मोनदों आरो बे गथै नाजानाया जाफुंनायनि माने मुलावनो जादों बे गासै हालामनि रायजोफोर आरो बेबायदिनो सहर बे मेला मोजाङै मोजां जाफुंदों आरो बिथांमोननि नाजानाय मोनसे बिथांमोननि गेजेराव मोनसे गावनि थांनायखौ नुनानै जोबोद आसा खालामो আমার আন্তরিক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি আমি ইয়াত ৪৭তম থুনলাই গাঁথন অৰ্থাৎ কাৰ্বি আংলং জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ সাহিত্য চৰা আৰু এটা অনুষ্ঠান আমি ইয়াত কৰিলোঁ আৰু এই সাহিত্য চৰা আজিৰ পৰা ১০ বছৰ আগতেই আৰম্ভ হৈছিল। এই সাহিত্য চৰাই আমি এই সাহিত্য চৰাৰ যোগেদি কাৰ্বি আংলং জিলাৰ বিভিন্ন ঠাইত আনকি বহুত ভিতৰৰ ঠাইতো বা বহুত অঞ্চলতো এই সাহিত্য চৰাৰ অধীনত মানুহৰ সাহিত্যৰ প্ৰতি এটা এৱাৰনেছ আমি আনিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ নিজৰ ভাষা আৰু বিশেষকৈ আৰু আমি দেখিছোঁ যে বিভিন্ন ঠাইত আমি য'তেই গৈছোঁ তাতেই তেওঁলোকৰ মাজৰ পৰা সেইটো আমাৰ আমি যলৈকে গৈছোঁ তাতেই আমি সঁহাৰি কৰিছোঁ আৰু এয়া আমাৰ এটা সাধাৰণ গাঁৱে ভূঞে লোকাই প্ৰেৰণাৰ কাৰণে আজি ইয়াত হাওৰাঘাট তিনিআলি আৰু আমনি সাহিত্য সাহিত্য সভাৰ যোগেদি বৃহৎ অঞ্চলৰ ৰাইজ ইয়াত আমাৰ অনুষ্ঠান সফল হোৱা যেনে পাইছোঁ আৰু ইয়াৰ বাহিৰে তেওঁলোকৰ ইয়াত যথেষ্ট ল'ৰা ছোৱালী আমি পালোঁ কৰিলোঁ আৰু ইয়াত বিশেষকৈ 4জন সাহিত্য একাডেমী প্ৰাপক কবি তেওঁলোকৰ দেখুৱালে
हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।